आस्ताव नोंखौ आङो ब्लु फिल्मनि एक्टर बायदिसो नुयो बड'लेण्ड टाइगारा सोर बिनि दायनिगिरिया जागोन प्रमद बर' गाबोननिफ्राय जों सोरबा प्रमद बर' सोरबा दिपेन बर'खौ जुदि बड'लेण्ड टाइगार बुंनाय बायदि जों बुंनानै जोंनि रावाव जुदि बेरखाङोबा जोंनि सायाव सोरबा केस होगोन जोंखौ सोमखारिगोन नाथाय जों सानसे समाव खोनादोंमोन बड'लेण्ड टाइगाराबो आबसुनि बिबान लानानै फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सानसे समाव मोगा-मोगि जाबोदोंमोन रायजो राजाफोरनि जेंनाखौ फोसाबनो होननानै मोगा-मोगि जाबोदोंमोन आरो सेन्ट्रेल एबसुनिफ्राय मानो ओंखारनाय जादोंमोन नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया आश्रम साराबो गावनि बिबानखौ लानानै फरायसाफोरनि जेंना फरायसाफ्रा बोरै जौगालांगोन बर' समाजनि जेंनाया बोरै सुस्रांजागोन बेफोरखौ सान हर खस्थ' खालामबोदों नाथाय दिनैनि समाव गावनि माखासे लामाजों सोरबा बिपिएफ हान्जायाबो बर'नि सोरबा इउपिपिएल हान्जायाबो बर'नि जाहा बुंनांगौ जेबो गैया सोरबा राजखान्थि हान्जायाव गावजों गाव खामानि मावलायनो हादों हायाखै लाजि फोनांलायनायाव जोंहा बुंनांगौ जेबो थाया नाथाय जोंहा दिनै बड'लेण्ड टाइगारनि बुंनाय रावखौ बर' समाजनि गेजेराव गनायनो हागोन ना हाया करियान इंलिश फिल्मनि एक्टर बायदि नुयो ब्लु फिल्मनि ब्लु ओइ जाथिसि बेखौ आं मोनसे सोंलु खालामो सानसे समाव जुदि बड'लेण्ड टाइगारा आबसुनि बिबान लानानै सानसेबाबो खामानि मावबोदोंबा बिनि माखासे दबथायनांगौनि दायथ'आ आबसुआ दंना गैया जों दिनै आसि थुनानै जुदि आबसुखौ बुङोबा जोंहा दिनै दायनिगिरि जायो प्रमद बर'खौ जोंहा दिनै माखासे भुलनि थाखाय जोंहा बुंबा दिनै दायनिगिरि जायो नाथाय जों गाबोननिफ्राय प्रमद बर' आरो दिपेन बर'खौ जों बड'लेण्ड टाइगार बुंनाय बायदि करिया देशनि मानसिफोरखौ लाजि फोनांदों बड'लेण्ड टाइगारा करिया देशआव खालि करियान इंलिश फिल्मनि एक्टर बायदि नुयो ब्लु फिल्मनि ब्लु ओइ जाथिसिनि एक्टर बायदि नुयो गाज्रि फिल्मल' खालायो नामा बड'लेण्ड टाइगारखौ जोंहा बुंनांगौ जोंहा बर' हिसाबै जोंहा दिनै बयबो दायथ' दं गोसोआव दोङो आसम हाग्रामानि जांगिया सुनो थायदों नों दाना जुदि बड'लेण्ड टाइगारनि चेनेलाव थांनानै नायोबा 1000 जन नायबाय 1000 जन नायदोंबा सोरबा गथ'आबो नुबाय दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव दिनै बेबायदि माखासे गाज्रि राव बुंनायनि सायाव माखासे दमन खालामनो थाखाय आबसुआ दंना गैया जों दिनै सनमान होयो मोनफ्रोमबो बर'नि दैदेनगिरिफोरखौ जों सनमान होयो बर'नि संगठनफोरखौ जों सनमान होयो बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरखौ जों सनमान होयो सोरबा बारग'आनो जाथों सोरबा दानि जायफोर समाज फोसाबगिरियानो जाथों सोरबा गुबुन आफादनि दैदेनगिरियानो जाथों जायफोर आफादफोरजों खस्थ' खालामदों बिथांमोनखौबो जों सनमान होयो करियान फिल्मनि ब्लु फिल्मनि एक्टर बायदि सुयो मोजां नायथारनांगोन होनबासो नुयो सनमान होयो जों नाथाय दिनै बड'लेण्ड टाइगारखौ दिनै आबसुआ दमन खालामनो हागोन ना हाया प्रमद बर'आ दमन खालामनो हागोन ना हाया बर' समाजनि गेजेराव सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोरबा बर'नि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि राव बुंनायनि दिनै अथरिटि होदों नामा साहित्य सभाया अथरिटि होदों नामा आबसुआ अथरिटि होदों नामा बर'नि गेजेराव साहित्य सभा दंना गैया आरो आबसु दंना गैया बेखौ आं मोनसे सोंलु खालामो गाबोननिफ्राय जोङो बड'लेण्ड टाइगार बुंनाय बायदि जों बुङोबा बर' समाजनि गेजेराव मा जागोन हपलेस मिनिंलेस सोरबा गाज्रि माखासे सोरबा दैदेनगिरिफोरखौ बुङोब्ला सोरबा बारग'आनो जाथों सोरबा दानि सोरबा प्रेजेन्ट बिबानगिरियानो जाथों सोरबा बर' सेंग्रायानो जाथों सोरबा इउटुबारानो जाथों बर' समाजनि गेजेराव माखासे बेफोरखौ दबथायनांगौआ आबसु दं आरो साहित्य सभा दं जों बड'लेण्ड टाइगारखौ बेबायदि माखासे गाज्रि राव बुंनायनि सोरखौबा मालाबा सेक्सनि खोथा बुंनाय सोरखौबा सेक्सनि खोथा बुंनाय सोरखौबा ब्लु एक्टर होननाय सोरखौबा दैदेनगिरिफोरखौ लाजि फोनांनाय आबसुआ बिनि सायाव नोजोर होनांगौ हिजरा बायदि नुयो आं बेखौ हिजरा लेडिस हिन्जाव बायदि नुयो बेनिखायनो आं बेखौ जाम्बि होननानै बुंदों आरो प्रमद बर'आ बिनि सायाव दायनिगिरि जानो हागोन ना हाया प्रमद बर'नि न'आवनो थायोबा प्रमद बर'नि खाथियावनो सानहर थायोबा प्रमद बर'आ मानि थाखाय बर' समाजनि गेजेराव दिनै समाजखौ फोसाबनो होननानै रायजो राजाफोरनि खाथियाव दिनै माखासे खोथा गिदिर बाथ्रा बुङो नाथाय गावजों थाफाग्रा गावनि न'आव थाग्रा बर' समाजनि गेजेराव खोनासंथावै रावखौ दिनै प्रमद बर'नि न'आव हाग्रामाया सासे उग्रपतिमोन जों बयबो मिथियो प्रमद बर'नि न'आव गाज्रि फिल्म देखायग्रा हल दं नामा जों बेखौसो बुंनांगोन प्रमद बर'नि न'आव थाग्रा होननानै जों खोनादों प्रमद बर'जों साखाथि फाखाथि थानानै प्रमद बर'नि न'आव सानहर थाङोबा लोगो मोनो होननानै रायजो राजाफोरनो जों खोनायो आरो बेबायदि राव बुंग्रा मानसिया दिनै बे न'आवनो थायोबा प्रमद बर'नि
बाउन्डारियावनो थायोबा अब्ला जों दिनै बुंनांगोन प्रमद बर'नि बाउन्डारियाव आं इंलिश फिल्मनि एक्टर बायदि नुयो प्रमद बर'नि बाउन्डारियाव माखासे गाज्रि फिल्म देखायग्रा हल दं नामा गाज्रि राव माखासे सावरायग्रा हल दं नामा प्रमद बर'आ बेखौ दमन खालायनांगौ आरो दिपेन बर' सारा बेखौ दमन खालायनांगौ जों दिनै प्रमद बर'खौ आसि थुनानै बुङोबा जों दायनिगिरि जायो दिपेन बर'खौ जों दिनै आसि थुनानै जुदि बुङोबा दायनिगिरि जायो गाबोन समफोर दिपेन बर' सारा गावनि बिबाननिफ्राय ओंखारनानै जुदि राजखान्थि हान्जायाव हाबोबा जोङो दिपेन बर' सारखौ बुङोबा गाज्रि फिल्मनि एक्टर दिपेन बर'नि साइजआ गाज्रि फिल्मनि माखासे ब्लु फिल्मनि एक्टर बायदि नुदों होननानै बुङोबा रायजो राजाफ्रा हजम खालायनो हागोन नामा सोरबा सानसे मावदोंबाबो साननै मावदोंबाबो सनमान होनांगोन सोरबा बारग'आनो जाथों बयबो सनमान होलायनांगोन बड'लेण्ड टाइगारखौ आबसुआ दमन खालायनांगौ आरो साहित्य सभाया दमन खालायनांगौ आरो प्रमद बर'आ अराय सम प्रमद बर'आ बड'लेण्ड टाइगारनि दायनिगिरि आरो प्रमद बर'आ बेबायदि मानसिखौ जुदि गावनि न'आव गावनि साखाथियाव गावनि लोगोआव जुदि लाफानानै बिटिआर सरकारनिफ्राय माबा मोनसे जुदि बिथांनो थिखायानो जाथों माबा मोनसे जुदि अनसायदोंबा बिनि खामानिफोरखौ गाबोननिफ्राय बन्द खालायनांगौ बेखौ आं खावलायो बड'लेण्ड टाइगारनो जुदि अबेबा थिखा होदोंबा गाबोननिफ्राय बन्द खालायनांगौ नङाब्ला अराय सम दायनिगिरिया जागोन प्रमद बर' जों खोनानो मोननाय मथे प्रमद बर'नि न'आवनो थायो बड'लेण्ड टाइगारा जाय मानसिया बर' समाजनि गेजेराव खोनासंथावै राव बुंग्रा मानसिया जुदि बड'लेण्ड टाइगारा जुदि प्रमद बर'नि न'आव थानानै बेबायदि बाथ्रा बुङोबा प्रमद बर'नि बाउन्डारियाव ब्लु फिल्म देखायग्रा हल दं नामा जों बेखौसो बुंनांगोन